যতনनो पहिलाव हामबाय तामोनि हिमाला सिनि जम्पुई जला साब डिविजन हायकाबा जम्पुई जला ब्लक नि आन्डार कायसा बेलायनो हिस्टोरी बुहैमानो गोदोक मा सालरमैनो हायकाबा ब्लक बुंमा बालखा साब डिविजन बो किसा बालखा आबुनि यागलो सिनि जम्पुई जला साब डिविजन नि आन्डार प्रेस क्लाब अमहाय कोक्टुमा थुमनाय रक सनाम जागिया कमिटी सनाम जागिया तिनी 3 तारिख 7 मास 2023 बेलानि हिस्टोरी देहनैमानो जों कायसा विशालगढ़ सोनामुरा बक्सनगर ब्रकनि तैदुल मुंबाय हायकाबा ब्रकनि साक्थार मुं ब्रकनि सहयोगिताबाय जों जम्पुई जला साब डिविजन आन्डार हायकाबा ब्लकनि आन्डार जों जम्पुई जला प्रेस क्लाब कताल संसाखा अ जागाव मैक्सिमाम न जों दिनै संसामानि यागुलो मेम्बार सिनि थानायाव दङ 16 हायकाबा 17 जनाहाय अबर गुबुन गुबुन हाउस सामं खायजाक तै जानि जारबो हाउस तैदुलजाक अमाहायखायनो बुसगाङो सिनि जम्पुई जला साब डिविजननि आन्डार कोक्टुमा थुमनाय रक सिगाङो आगकनाय अ आन्डार दुखु कष्ट बिरमान पथ्रि पथ अ इसुरकनो तियै बुसगाङो सिनि अब कायसा एनजिओ सिस्टेम हायखायनो बुसगाङो बरक रकनि बागै सामं हामक्रायो तांनानै बागै जों समाय ताङै अंखलायनाय तै सामं तांनाय फिउचारो तै थिनाङो अमायखायनो दिनै अ जागाव संजाखा आं मुं किसा सासिवानो लक्ष्मण एडवाइजरी उपदेष्टा हेकाबा सनो नायकलनाय जों संखा लक्ष्मण देबरमा लक्ष्मण देबरमा बनो सनो नायकलनानै हेकाबा बनि थानि उपदेष्टा अमहायरक जों नानाबागै बनो संखा लक्ष्मण देबरमा प्रेसिडेंट संखा जम्पुई जला प्रेस क्लाबनि अर प्रेसिडेंट आंनो दङ मंगल कलय वाइस प्रेसिडेंट दङ अमुय देबरमा सेक्रेटारि दङ शिवचरण देबरमा एसिस्टेंट सेक्रेटारि दङ बिन्दु देबरमा केसिआर दङ परेशमणि देबरमा तै अफिस सेक्रेटारि दङ बैकुंठ मलसम अमायखायनो तै एक्जिक्यूटिव मेम्बार अ जागा बाहायनो जों संलायखा अशोक देबरमा रविचरण देबरमा सेबियार कलय आमिर हुसैन मधु देबरमा अमायखाय तै बाद बाकी मेम्बार दङ अमायखायनो जों थिनाङो सिनि जम्पुई जला साब डिविजन हायकाबा ब्लकनि आन्डार जेकुनु निउज हायकाबा कोक्टुमा जों कभारेज खायनाय तै थानसा खलाय पाल खलाय जों बुसगाङो थिनांनि हामफ्राय सामं तांनाय हिनैनो जों प्रेस क्लाब कताल जम्पुई जला प्रेस क्लाब दिनै संगठन हायकाबा कताल संस्था जों सनामलायखा तै ताबुक किसिसा सिनि सेक्रेटारि सार किसा कक सायखनारवन सार हामबाय ररिता काट खाली ना